लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोङो दिनै थाइजौ हानानै जानो नागिरदोंना आरोना लोगोफोर बेखौनो एकदमबारे नैबे मासेया भिडिअ लानो थिनबाय थायो गावनि थाइजौखौ हानायखौ भिडिअ लानो थिनबाय थाबाय आरोना ओमफ्राय लाया सानदोंमोन आङो ओमफ्राय लाया होनबानो दाय जायोना ओंखायनो भिडिअ लानो सानबाय आङो एसेनो थाइजौ हानायखौ थाइजौआ मोजां नङा नङाथाय नै गाव लाबोदों आरोना मैया गाव लाबोदों बेखौनो भिडिअ लानो थिनबाय थाबाय आरोना बियो लादो रायलायदो जाम्बादुआ रायलायहरदो दे मा रायलायनो लोगोफोर थाइजौ मिलानि थाइजौ बायनानै लादोंमोन नै मानिथार दाना जासै लोगोफोर दासो होजोन ओरै हालायजोबसै बिबु गसै जानला मोनलासो ओरै दरे दरेसो जासै मुलि जोबलायजोबसै Chịu tịt ăn vạ Siêu này được rồi. Như vậy. Mà đã đúng rồi nè. Thấy rất là mà đã thấy mà chưa thấy. Thấy chúng không được xem này. Thấy chúng không được xem. Mango. Nên đúng là mà. Thấy chú ạ. Đây là phần. hết rồi malah malikannya labogra malikan jagra kina mami आंनि सो होन बुदा दुलायनाय नै बुदा आं बे लाबोनायालाय माथो जाखो बेबो जाथारदो नोङो आंसो होदों बेखौ लेंग्रा होनो नामा पागल nama sobakan मोनसिगोनसो ना आंजों दुगैदो ना माबाजों ओइस लेथ्रा खालामजोब्बाय नै हा गोजोखानायखौनो खुरख'जोब्बाय गद गेलेयो हिनजाव बायदि ओंखाम ओंख्रिसो गेलेलायग्रा मा लेथ्रा लेथ्रा बुस्थु अबाव खाबायनाय लायलाबायखो आगरबाथि सावना मा खालामगोन नोंलाय तुस बादु दुगैथां माबाजों थां मानो सलार लाइट लानो नागिरदों ओरै खालामबा जोङोना बेयो हा मारै जौ लोंदां गैया बाइक सालायनोसै जाफुङा दे सालायलांदो दे
जायोबा आसुगुर हाजागोन दा बेजों आसुगुर हाजागोन दा आखाया ओरै फै खाथियाव फै आं खाथियाव फै खान्थाल जाना फैदों मा खान्थाल माबा खान्थाल मोननो नागिरनायखौ जादों खान्थालखौ इंलिसनि मा होनो जेट फ्रुइट आं होननो नागिरदोंमोन खिन्थालाबाय लेखा फरायगोनसै ओमफ्राय जानोसै दे बाबादे ओइ जिरा सिथा नै सिखारदो दे सिखारदो आं थगायदोंसोमोनथ' बाबा नोंखौ आसुगुर हाजागौबा हाजागौबासो आब' सानसुलि मोनाबो थगायबाय मेथाइ दङ होननानै बाबा दे थगायदोंसो नायलाय नोङो बेगाव नायलाय एकदमबारे थगायबायना आसुगुर हायाबा मेथाइ मोनजाया होननानै बुंनायखाय मेथाइ बिगासिनो दालाय नाय बेगा खेवना होलाय बे गैया सना गैया फै आयौ आं फिसा माबायदि आयु आंनि फिसाया आयु गैया सना गैया फै फैदो आइ फै एकदमबारे गाबबाय नोगोर गाबबाय उन्दैया मेथाइ मोनजायनि थगायनायनि लोगोफोर आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै लोगोफोरा टिउसन टाइम जाबायना लोगोफोर ओंखायनो आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै लोगोफोर बाय